मा जाखोथाय बक्सिया दाबो सफैला माथो। आं बुंखादोंमोन बक्सिखौ थाब फै होननानै, दासिमबो सफैलानो माथो। मा दं मा गैयाथाय मबाइलाव। आं गोसोखौ माबोरैबा मोनबाय दं। थाब-थाबनो मोनथिबा जागौमोन। मबाइलाव नाम्बारफोरखौ मोननायबा हामगौमोन। बेबायदि नङा दिनै आं जेनेबा बिसोरखौ नागिरनोनो हाया। सुदेमनि न'खौ नागिरनोनो हाया, रादेनि न'खौ नागिरनो हाया। बेबायदि नङा। थेवबो आङो बे मबाइलखौ नायनो माबोरैबा गोसोखौ माबोरैबा मोनबाय दङ। माबा मोनसेथ' मोनगोन आं बे मबाइलाव। नाम्बारफोरखौथ' मोनखाथारगोन। आंखौ सैमा बायदि बाहायदोंना? नायबाय था, इसोराबा आंखौ मदद खालायगोन। मदद खालायबायानो मबाइलखौ मोनहैनानै। मबाइलनि नाम्बारखौ मोनबा बे सिमनि नाम्बारनि जेरैनो आं गासैबो डिटेल्स दिहुनजोबनो हागोन सुदेम। मा सानदोंमोन नोंसोरलाय? खारग'खाया सिखावा सानसेबाबो हमजाखायो। बक्सिया फैबाय खोमा? बक्सि फैबाय नोङो? औ। मानो इसेबां गोबाव जाखो? आं दहायनिफ्राय नेबाय दङ। गैयालै जायासै खामानिया। मा? जायासै? मानो? जेबोखौनो मोनासै नामा? गैयालै मबाइलाव जेबोआनो गैयानो। आंबो बिराद माबा मोनसे मोनगोन होननानै गोसोआव खुसि लानानै दंमोन। गैया, मबाइलावनो जेबो मोनाखै, मोनसे नाम्बारबो गैया, जेबो गैया। मबाइलानो ब्लेंकसो, खालि। मानो बेबायदि जाबाय थायो दे आंजों? आं इसेबां माबा माबि सानबाय, माबा मोनसे मोनगोन खोमा र' होननानै गोसोखौ रंजानाय मोनबाय थादोंमोन। बे मबाइलाबो बेबायदि जाबाय आरो जेबोखौनो मोनासै आरो बेयाव। गैया, बेनोथ' टेनसननि बाथ्रा जाबाय र'। माबा मोनसे सानबोला माबासो जानानै होयो। रागासो जोंबाय आङो। जेबो गैयाबालाय बे फाफि मबाइलखौलाय मानोथो दोननाय बेयावलाय साजायनानैलाय? मा खालायनो दोनदोंमोन आलमारि सिङाव सिरखोबानानै रावबो नुयै बायदि? सिखाव बायदि खामानि मावनानै सिखाव बायदि मबाइलखौ दोनखोमानानै बेयाव जेबो मोनासैबो फाफि मबाइलखौ। गारहरगोनसो र' आङो, सावगोनसो। हरलाय मबाइलखौ हरलाय, देख्रुबजोबनोसै आं बे मबाइलखौ। बे खानियाबो मबाइलखौसो बिबाय। आंहा मबाइलखौ फानगोन सानदोंमोन, बेनिखायनो जेबो गैया होननानै थगायदोंसो आङो। जेबो गैया होननानै बुंफ्लादोंसो आङो। खोन्थियाखैयानो आङो। बक्सि, मा जाखो? हरलाय मबाइलखौ हरलाय। माबा थारमाने मबाइलखौ लाखिदों बिसोरो। थारमाने नोंखौ आं माबासो गैयासो होननानै बुंदोंना, जेनेबा गैया माने मा? थारमाने मबाइलखौ मोजाङै अपेनखौनो खालायनो हायाखै, नायनोनो हायाखै। माने मबाइलखौ अपेन खालायदों, अबेखौबा माने खायसे माबाया खुलि जायाखै, खेवजायाखै। बेखौ बिसोरो मोजाङै फाहामनानै हरबावगोन होनदों। होनब्लानिया मायबाफोर मोननोबोथ' हानायना। जेबोखौनो मोनखायाब्ला आरो माथो मोनबावगोन? मानो लाबोदि नोंलाय मबाइलखौलाय? रितु, नों बुजियाखै। दा मबाइलाव थारमाने नों बुजिया आरो मबाइलाव खुस्रा मायबा बे बुहुद बुस्थु थायोथ'। मायबा बे हाबलाबायना थायो जेराव मेरावनो। दा बे साज्रांसो नायबायना, बख'जोबनानै नायनो हायाखैना। बिसोर मोजाङै फाहामनानै नायजोबसिगोन। दा उनावसो मोनथिगोन नोङो मा दं मा गैया। मानोथो नोंलाय मोजाङै खिन्थाया? खिन्थाया माने बेखौनोथ' खिन्थानो नागिरदों आरो लासैनो आङो। गावहासो मायबा मायबि सानबाय थायो, गावहानो मायबा मायबि बुंबाय थायो। आंनिखौ खोनासङानो। दे होमब्लालाय नोङो थाबनो मोजाङै खबर ला, माब्ला मोजां जायो। आरो आंनो माबोरै लाबोनानै होफै। मोजां जाब्लानो लाबोनानै होफै, गोबाव दाख्लाय। टेनसन लानाङा, लाबोना होफैगोन आङो थाबनो। मोजां जाब्लानो होफैगोन। मागो होननायावनो नेनायावनो थांबाय दे मागोआबो। समफोरालाय आरो मा बेबायदिनो फैयो आरो थाङो आरो। जोंथ' गैनायनि गैयिनि जाबायानो देनाय मागोखौ। ओजोंबा आरो मा जागासिनो बिहामजो उन्दैया? ओजोंथ' बिसोर मागोबो मानिया खोमा। बे फाथनायावलाय अबाव मागो सागो खालायनो? जेबो फालिया खोमा बिसोरो। ओजों जोंफोरनो थानायमोनब्लालाय फिथा सिथा बानायनानै हरगौमोन। दालाय अबावथो आरो। गोसोखांबा दुखुबो मोनो। जेबो बुङा हौवानो सिखाव बायदि फैबाय। दाथ' जोंफोरखौथ' नायनो हाखाला देनाय बियो। जोंफोरखौ गाज्रि सानखाबाय, माथो खालायबावनो दा। थेवबो गोसोखांदों आं बिसोरखौबो। आबौ सानाया माबोरैबा दङ। बिहामजो उन्दैया मेगनखौ मोनगोन होनना बुंनाया मोनबायना मोनाखैथाय? रादाया थाबनो मोजां जाब्लाथ' आं थिनहरखागोन खेबसेबाबो। नायनानै फैहैथां होननानै। दा जोंफोरखौ गावहाबो मोजां मोनखायाना, बुजिनोबो नाजाया। रितु बिहामजोआ गावहाबोलाय जोंफोरखौ बुजिनाय मोनबालाय दिनै जोंफोरबो बेबायदि खालायनायबो नङामोन। दे माथो खालायबावनो आरो, जालांनायालाय जालांबायबो। बिहामजो उन्दैनियालाय फन नाम्बाराबो दङ र' दंनायालाय।
आंलाय मा होननानैथो फन खालायबावनो थगायनानै फैबाय बिनिखायनो खालायाहाय आङो बे रादायखौनो मोजां जानायखौनो नेबाय दं आङो मोजां जाबोला थिनहरगोन आं बेखौ दा जा सानो सानबाय थाथोंसै दे आरो बिहामजो उन्दैया गाज्रि सानबाबो मोजां सानबाबो सानबाय थाथोंसै बेखौनो गावहा गोसोबायदि जा सानो खावनो थांनो होननाया मालफोरखौ दिनै थाङा आंहा खामानि दं मस्जिदआव थांगोन होननानै दा थाङा जालायबाय मा खामानि दं नोंहालाय दं आंहा खामानि दं मा खामानिलै मा खामानि सिरि बुं मा जाखौ मा खालायनो नागिरदों नोङो मा खामानि आफा नोंनो खिन्थायाखैसै आङो रादायनि मोनसे मबाइल मोनदों आलमारियाव गुबुन बेयाव रादायनि माबा दोनग्रायाव बेनिफ्राय बेखौ रितुआ नायनो थांनो होदोंमोन आंखौ बेनिफ्राय बेयाव मा दङ मा गैया बेफोर डिटेल्सखौ नागिरनो होदोंमोन मा बेनिफ्रायलाय माथो जाखो दालाय मोनदों मायबा मोनदों बेनिफ्राय मा जानो आं रितुखौ थगायदों माबायाखै होननानै मबाइला हामा जादों गाज्रि जादों जेबो डिटेल्स ओंखाराखै होननानै थगायदों आं मोजाङै ओंखाराखै आरो फाहामबावनांगोन होननानै बेनिफ्राय मा खालायनो नागिरदों होनब्लालाय नोंलाय बे मबाइलखौलाय फानखोमानो नागिरदों नामा फाननायानो हामगोन फान बेखौनोथ' खालायनो नागिरदों आङो बे मबाइलखौ एसेबां चान्स मोनदों रिटर्न होबावगोन नामा बेखौ ओरैनोब्ला गाज्रि जाबाय होननानै बुंगोन आङो दा फाहामगासिनो होननानै बुंदों उनाव गाज्रि जाबाय जेबो खामानि गैला होनबाथ' आरो बियो नागिरखाला बे मबाइलखौ बिनि उनाव फानगोन आं मबाइलखौ कारेक्ट मोजां ग्रेट आइडिया खिन्थु बे मबाइलाथ' रादायनि मबाइलाथ' बेसेबा दामनि मबाइलखामोन मोनगोन बेयाव 10,000बाबो मोनगोन सेकेन्ड हेन्ड बोरायबाबो फान आबा आंना 5,000 दे खिन्थु आंनो 5,000 गैया 5,000 मोना 1,000सो होगोन आं मानि 1,000 बिलाय मानि 1,000ल' जाया 5,000 नांथारगोन 5,000 मा डिस्टार्बलै आफा नोंबो मबाइलखौ बिक्रिखौनो खालायनो हायाखै फाननो हायाखै होनबा फैसाखौसो आंगो बुंफैदों मोनथिया आं बेफोरखौ 10,000 नांगौ 1,000 होगोन आङो मोनथिया आं बेफोरखौ लानोबा लायबा था दे 1,000 जागोन फानग्रो माबोरै थांनि र' आङो सासे लोगोनो फाननायनि बाथ्रा बुंदों आं बेनिफ्राय लोगोसेनो बै सुदेमनि न'खौबो नायनानै फैसै दिनैनो थांनानै मोजाङै सालिजानानै नायनानै फै मा दङ मा गैया मोनसे बुस्थु खावै लाबोनांगोन हर गिदिराव थांनांगोन गारि गंसे भारा खालायनांगोन बेनिखायनो बेसेबां मा दङ बेफोरखौ मोजाङै नायबो गारियाव थोनांगोनबो ना मेजारमेन्ट खालामनानै नायबो मोजाङै जागोन आं मोजाङै नायनानै फैगोन सायावनो थाइफा थाइनै फैसा मोननोबो हामगौमोन बे मबाइलाबो बिक्रि हामगौमोन आरो बिनि सायावबो माल माथाफोरनि फैसा मोननोबो एसे हामगौमोन मा जाखो आयै मानो बेबायदि थाखो बिहामजो उन्दैनि बाथ्रा सानबाय दंमोन र' आङो रितुआबो जोंफोरखौ सानबाय दं खोमा आंबो मैयासो हराव नुदों सिमाङाव जोंफोरजों फैनानै बेसेबा नांज्लायनाय सिमां नुदों आं आयै नोंनो खिन्थागोन होननानैसो सानदोंमोन आं बेनोथ' नांज्लायगोनानो बियो दा बेफोरखौनो सानबाय थायो खोमा बिबो बेखायनो जोंफोरखौ नुजा होदों जोंफोरबो बेखौनो सानबाय थानाय जायोना हाजार बेयाव थाफैबाबोथ' गोसोफोरा हाजारबाबो सान्थि गैयाना आयै जोंफोरबो थगायनानै फैबाय थाबनो रादाया मोजां जाब्लानो जासिगौ हामब्लानो एंगारहरगोन बेखौ खबर लानो जोंफोरथ' दा साहसबो मोनलाना जेनेबा फन खालामनो सिखाव मावनानैबो फैबाय आंबोथ' बेखौनो नेगासिनो रादाय मोजां जानायखौनो आयै रादाया मोजां जाब्ला थिनहरगोन आंबो आं गेजेर फन खालायनो होननानैबो सानो मा होननानै आरो खालायनो बेबायदि होननानैनो थाफिनो आं गावाबो रितुआ दाबो रागिरोनो फन खालायनानै नाम्बारफोरखौ दाखालि खेबसेबावै सन्जिबजों रायज्लायनायाव सन्जिबनायाव बिबावदोंमोननो बेनिफ्राय सन्जिबा गैया होननानै हरासै आरो न'फोराबोबा मा जाना दङ माल माथाफोरा गोसोबो खांहरदों र' आङो बेखिंबो बेसे मोजां माल दंसैमोन बेबायदिनो गारबोनांगौ जाबाय सन्जिबा खाथियाव थानायमोनब्लाथ' बेखौनो थिनहरगौमोन नायहरनो बा बेखौनो थानो होगौमोन आं दा बेबो थालाना मालाय ओरैनो थांगारबाय आरो बे न'आव थानाय मालफोरालाय अबावथो मोनफिनबावनो दिनैसिमलाय दंना मालफोरालाय लांजोब्बायानो खोमा सिखाव खावनानै बेफोर जायगाया बेसे सिखाव जायो दासिम गैला बे लांजोब्बाय हामदों नोङो माबारै ओजों रितुआबो माबोरैबा दङ खेबसे खबर लानांगोन जोंथ' थांनोबो हाला दा फनबो रायज्लायनो हाया नोंसो थांनांगोन माबोरै हामदो नोंनि सायावसो गासैबो भरसा खालायनानै दङ मोनथिबायना रादाय नों हामबोलासो गासैबो न'खरा जोंहाना मोजां जाजोबगोन लासैनो नों हामाब्ला बेबायदिनो थागोन नों हामबोलासो गासैबो मोजां जाजोबसिगोन माबोरै हामदो नोङो सिमांफोरमानि नुग्रा जाबाय आं रितुखौ खोनादोंना रादाय मोगथाङाव फैनो हायैखाय बे सिमांफोरावनो नुजाफैग्रा जाबाय सिमांफोरावनो नुलाबायो आं बिखौ आरो सिमांखौबो मोजाङै रायज्लायनाय मानाय नङा
नांज्लायलायनाय माबा माबि बेफोरखौसो नुयो आङो गिनाय मोनसै आं बेफोरखौ नुबा माबोरैबा मोनो रितुनि बाथ्राखौ सानब्ला टेनसनबो मोनो रागाबो जोंफ्लाङो मानसियानो रावबो गैयाबो बेफोरखौनो साननानै दुखुबो मोनखाङो आङो आरो मानसियाबो एसेबो बुजियाबो ना बेफोरखौ गोसोखांबा आरो रागाबो जोंनो ओंखारो बेनिखायनो नोङो माबोरै हामदो